na chini borok aborno sinina khub tannangkha nikai aboni bagino ang jokhon thangai naikha naimani yagulo kha chung nukha borok je kono kwrwi chini kokbo kahangbai saimalia borok 50% chini kok bebak no wansa kok se sapuljak buni kok nikai aboni bagino chung jokhon thangai naikha ang borokno chung rignai pairikha risa pairo haka chini aroni langai borokno kaninani chumrinani chung taisa phwrwngpi ba borok tabuk ri tagoi kanoi chumui borok musang ngkha chini dokane haike musang jakha ka aboni bagina ang sanani nayo takuro bukuro je जों जुदि हानसा अंगो चबा खालायमाया हिंजाखाय सिनि दफा थिनांगो भबिष्यत जों कमरि थानाय सिनि हा बुइननो याकरि मारिनाय तिनि आं कायसा जागा मनिराम पाराव थांगै नुगैखा सिनि बरर एकदम जत्तनि दुर्गम टप एलाका मुरा साकाव तंगजाबायो मिया नक खामखा नक खामै बंनि राबार बागान नक खाम थांबायखा जों जे फारिसाक तिनि त ताबते इलेक्शन समय सुबाय मैया आहायपानो जों थांगै जा किसु नायै जा किसु खायनानै जों बरनो कगरि काय फैखा हैका अबसे दुर्गम आरो तैबो मानथगिया बंनि पाराबो तैरगो मानथगियासो कष्ट खै तंगो बर हैका मतैया हैकाय चिनि बर काबो कमने लामा तंगो जेमन रमनि बांलादेश यांग सिलेट डिस्ट्रिक्ट श्रीमंगल दलुसरा हैकाय निनि तामनाने केलेंगा तुलुंगसरा बिसमनि पारा कालासरा अमति पारा रगबो चिनि बरक तंगो अ पारानि बर रगबो एकदम चिनी रि चुमकानमा रग बरक तिरक कमरि तंबायसा के जों थांमानि परे बरनो अनेक रि पाइ रिखा अनेक बरनो तांना फोरोंखा आमतिखा बरक चिनी रि कानानि फोरोंखा बरक जे आबनि बागैना ताखुरो बुखुरो आंनो रंनो सानानि नायो जे जों थिनांनि जे चबा अ चबांखा जों मोथांजांनानि चिनी हानो फिरगै माननानि जों जुदि ताबुंनो जुदि अ चबानो खाइमारो गिया हिंजाखाय थिनांगो चिनि कोनो भबिष्यत करे जों बयबो हा सागजागबायनाय बयबो बायनाय ताबुक नायदि नंग अरनिनो जे जितेंद्र चौधुरी जितेंद्र ब एक समय मिनिस्टार ओंखा एमपी ओंखा बिनि निजिनि कामी एडिसि आमसाय तंमानि अ एडिसि आमसाय तामुखा ब मंत्री तंफुरना अब जेनारेल लंगै थांखा ताबो आरो वानसा बथक ओंखा वानसा कलनि ओंगै थांखा तार माने न जेनारेल ओंखा माने न वानसा आरो हाबै मांखा किन्तु एडिसिओ একটা সীমারেখা ইনকো দাঁড়িয়ে রিজাক দङ खनजर जाक दङ अमा हाबै माया किन्तु तिनि आमसायखाय जेनारेल खायरिखा मथे गोबां मा आमसायो चिनि त्रिपुरा सारनि हा आमसायखाय जेनारेल लंगै थांबायखा हेगाखाय जों ताबुक चिनि गेरता त्रिपुरालाय नोंखा अ जे एडिसि हेगाखाय जों ताबुक चिनि गेरता त्रिपुरालाय नोंखा अ जे एडिसिनि फातारो तंनाय त्रिपुरा सारनोबो एडिसिनि बायरे जे तंनाय त्रिपुरा सारनोबो बरनो प्रोटेक्शन नानि बागैनो जों तिनि अ गेरता त्रिपुरालायनि ककनो साव म भारतनि संविधाननो तंगो अ गेरता त्रिपुरालायन भारतनि संविधान 6 शिड्यूल लागियो षष्ठ तपसिल तिनि भारतनि संविधान करे आबनो बिल टुबु एमेन्डमेन्ट मा खालायखा संविधान संशोधन खालायखा संविधान जेसे टाइम जनगणनि प्रयोजने बनो संशोधन खालायमानो एमेन्डमेन्ट खालायमानाबो कोनो करे के आबनि बागैनो जों अनेक बरक साव गेरता त्रिपुरालायन उंगिया बा मानगला आबो एमां अनेक किसु साव किन्तु अब एमांया अमनो जों जुदि थानजाखा चबा खालायमाखाखाय जों सिनि हानो फिरगै माननाय आंनो रंनो सावन अनेक बरंनो साव तामे हिनबा नायदि इस्ट तिमुर आं जखन 1997 सने जेनेभा राष्ट्रसंघ थांगो कक सायो आफुर आनि बखरं दाम तो 5 लाख दंमाने आनि इंटरपोल केस दङ जेखेन थांका आनो रम्मानो पुलिस सारा पृथिबीनि पुलिस आनो रम्मानो किन्तु आं थांगै सयके जातिसंघ थांगै सगै मानि खाखाय नन ताय केबो रमै मैया राष्ट्रसंघ सयके त केबो रमनानि क्षमता करे आं आरो थांगै चिनि बरनि कक्से आ समय इस्ट तिमुरनि प्रेसिडेन्ट मिस्टार रामासत्त बर मालायखा बुंनि बरक आ राष्ट्रसंघनि बायरेन्दारग रिगनाय रिसारक खलै दङजाव किन्तु बर खानसाखै चबा खायमानि बागै आन्तर्जातिक कम्युनिटी आन्तर्जातिक इंटरनेशनल कम्युनिटी बंनो सापर्ट खायमानि बागै 150 बोसोरनि परे बंनि हानो बर फिरगै मांखा बंनि जाति यखा मते हायकेनो तिनि आयारलेण्ड बर जतनो कमाय थांबाय माने कक सिमालिया बंनि कगना थाइसा काय बर कालेक्शन खालायै तारपरे डिक्शनारि सलामै बन कगना बर कायसा फिरगै तुफा 100 बोसोरनि परे बरब थानसाखै चबा खायमा बंनि बन हा फिरगै मांखा के आबनि बागैनो तिनि चिनि हा बुबाग्रा अ हानि बुबाग्रा से ताबु सिंबै चबावो तामनि चबावो चिनि अ दफाना मोथांनानि अ हानो फिरगै तुबुनानि चबावो बतंगो आबनि बागै जों एकदिके डेमोक्रेटिक लामातै तिनि
हाजार हाजार बरनोतै जों मिছিল खायो मिटिं खालायो लामा हिम बतक हिमो ताई कायसा अंखाय जों सुप्रिम कोर्टबो चिनि दफानो फियंनानि बागै जों केस लिखा एनआरसी केस ओ एनआरसी केस जों भारतनि संविधाननि आर्टिकल 6 नो तै साका भारतनि संविधाननि आर्टिकल 6 स्राय स्राय सुजाक दङ 1948 नि 19 जुलाइनि परेव फाइनाय बरक अरिजिनल इनहेबिटेन्ट बरक ओ देशनि बा आमेरिकानि फाइथन बांलादेशनि फाइथन पाकिस्ताननि फाइथन जेकुनु देशनि फाइथन बरक अरिजिनल सिटिजेन नङैमाया जों सुप्रिम कोर्ट बुगारा बा तैफांबाय थायो जों जे केस खालायका एनआरसी नि अरा आंबो सय खालायका बिके रांखल खालायका त्रिपुरा इउनिभार्सिटीनि सुनील कलेज प्रफेसर बाबा खालायका তিনি নর একটা বয়স সঙ্গে ফাইকা আর যারা বয়স কোন শিকালাং তাবু নর কাইজা খাই বসাং খাই নন বুসু খাই ব হানো কলাং থানানি তাবু সে অফ কামি নং কামি ন তাবু না সিগৈ নাগের জায়গা করিখা নক টাংনানি মুরা টাং খাইলাই হালাপ টাং খাই নক মাতাবু কিন্তু থিনাঙ্গ নিনি বুসা নিনি বুসুক ন ব হানো নর বাগै কলাংনাই বস नि बुसाना बाबु मनिनि जागा बुसुक न नसानाय सुक मनिनि जागा नि ब हानो नर फुनु कलांनाय अमनो वान सकुइसे जों सबा नखना नांगोना ओ वाक बुसामानानि ओ ताखुम बुसामानानि ओ पुन मानानि अमरंग वान सकुइंगला निनि थिनांनि नसे न वान सुना नांगोना तिनि अमतेखेने चिन त्रिपुरा आसे 10,000 वर्ग किलोमीटर 7,000 ओ 7,000 से थानाय निनि लेफ्टनि आमालो 35,000 इलिगेल माइग्रेंट रक बांग्लादेश रक न पुनर्बासन कलांखा तिनि नंग कलसार आगे रिजार्व दंमाने तिनो कलसार जतन जेनेरेल लंबायखा मते खायै गोबां मा जागा त्रिपुरा हास्तायाव मोफायखा आगामी दिनाव फाइते फाइते बुनि दफानि बरक फाइते फाइते नंनि अ तुइकमबा पाराव जे सकपाया आबन तामंग तंबा ग्यारेंटी तंबा आफुर नर बर थानाय आफुर बर नर थानाय बर तंनाय नर दासत तमांनाय बुनि ताबो थाचिंग चिनि कैंडिडेट छैथांका इट बात्रग ताबो विभिन्न ओ जे श्रमिक जे काज खायनाय उरिया र मुन्डा र बर गाहाय मुंना नांनाय ताबो चिन बर थांनाय देव लामा र जे काज खायनाय चिन बर र ताबो लेबार नि काज खायो जों नुगु मकल नुगु मुक्ति खालायब्ले जोंबो के आबोनि बागैना ताकुरा बुखर आं नरनो सानानि नायो जे जों थिनांनि चबानो गोथां नारंनानि बागै बा जों मोथांजांनानि बागै जों थानजाखाय चबा मा खालायनाय आबोन बागैना फायनाय 6 तारिख जों एडिसि सं मारिबो चिनि लुकुरंनि थानि फानिनानि बागै जों भोट मारिनाय अम भोट दिनानि साबना भोट दिनाय तिनि नरंनि कायसा ब्लेखेनो काहाम बा उनकोनो आबं खातामो नन अरनि जे कैंडिडेट ब खरसे चिनि दफान बागै वान सुनाय खरसे चिनि दफानि बागै मुक्ति खालायनाय चिनि दफानि कक सानाय बनंखा देबजित त्रिपुरा ब खरसे एलएलबी आइन परिजा आइन विद्याव भविष्य यज्ञ सुतरां ब हाय बरक चिनि दफानि चबाव जों नांगौ बन सेंक्राक जुदि स्लामा काकाय फायनाय सालो बुसकांनि सालो चबाव संग्राम जों बुबाग्रानि यागनते क्राक खायमानाय बुबाग्रानि सेंक्राक गय नों आमसायनि चबाव तेबो सारा त्रिपुरा न खबै सारा बिच्छवनो जों कापिरि माननाय होने आं थाख्लायो के आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो फायनाय 6 तारिख नरक जे जेसमान गथन चिनि बुबाग्रानि चंजाक चिनि अरनि कैंडिडेट चिनि देबजित त्रिपुरा नर आंध्र समार खाव भोट दिवै गोप्लाय खालायदि एवं नर मबो लाइबुमा कायसे सलामदि जे लाइबुमा सारा त्रिपुरानि बरक नर रगबो तिनि बिलाइखेनो खातुंजाक बिलाइखेनो खाखामजाक चिनि बुबाग्रानि मुक्ति खालायमान नुगै तामनि हिनबा बुसकांनि सालो जों जे चबा चिनि जे चबा अ चबांखा जों थाङै तंनानि चबा तामनि हिनबा चिनि दफा चिनि हा तिनि ब जागाव तंमाने जों अनेक बरक बुजिया गेरता त्रिपुरालेन खाय तामो गेरता त्रिपुरालेन नाफ्ता इंराजी शब्द बाय आबनो जों अनेक बुजिया माने कतर मा त्रिपुरा अमनो हिनो गेरता त्रिपुरा बृहत्तम त्रिपुरा न हिनो गेरता त्रिपुरा बेखाय आबोनि बागैनो आं नरनो सानानि नायो जे तिनि ओ गेरता त्रिपुरा आगे चिनि त्रिपुरा हा बुसक तंमानि बुसक उंकमानि एका अमंखा आगिव चिनि लाइबुमाव तंग जे आगे पूर्व मेघना नदीनि पूबगला पर्यंत चिनि हा तंमानि इंगा काय अबंखा चिनि इतिहास चिनि राजमालाव तंग इंगा काय यांग बारमानि निनि इरावती नदी पर्यंत चिनि हा तंमानि इंगा काय अमति हायकाय गोबां मा से निनि
मिजोरामनि मामित डिस्ट्रिक्टनि रेंडिलो चिनि ताबो राजानि पुखुरी कतरमा तंगो आरो गलाबो कतरमा पाथर बाय ताकजाक तंगो सेई हाइलाकान्दी आसामनि हाइलाकान्दी नर्थ काछार आरोबो चिनि राजानि आगिनि हलंमा हिनि काइसे जागा तंगो चिनि राजानि आरो सिकनसा राजधानी तंगो से अमते खायैनो चिनि गोबां मा इतिहास कतरमा तंगमानि कै ताबो बांलादेशनि कुमिल्लाबो आलो लालमाइ कुटबारि चाटपुरो चिनि बरक तंगो ओंखाय बरक कमरते चिनि रि रक सुमियाते ताबो बर चिनि रि सुसे रिगनाय रक सुन सिनि आं थांमानि आं जे मात्र बांलादेशो सिलाइबे चबा खायफोर थाङै नायखा बरंनो बरक जतनो निने चिनि गरिखा नों आमसाइनि चबाबो तेबो सारा तिफ्रानो खबै सारा बिच्छवनो जों कापिरि माननाय होनो आं थाख्लायो के आबुनि बागैनो ताखुरो बुकुरो फाइनाय 6 तारिखो नरक जे जेसमानो गथन चिनि बुबाग्रानि चंजाक चिनि अरनि कैंडिडेट चिनि देबजित त्रिपुरानो नर आंध्र समार खावो भोट दिवै गोप्लाय खालायदि एवं नर मबो लाइबुमा काइसे सलामदि जे लाइबुमा सारा त्रिपुरानि बरक नरनो ना हालजानाय जा अब उनखा जतनि से गोबां 28 सिटनि बिसिंगो अ आंध्र समार खा जतन से भोट गोबां रिवै नर गोप्लाय थाइगाखाय मबो काइसे नर लाइबुमा खालायमानाने आं खाख्लायो बसकांनि थिनांनि चिनि जे सभा और जों कोनाय और आंते किसा कक किसा सानानि नायो जे अनेक बरक सावो जे तिनि इनको सिंनो टेन्टायो चिन बुबाग्रान टेन्टायो तिनि आईपीएफटी आंनि जिबा आईपीएफटी नो बुट दुइ थानाय आथु 2018 एमएलए रंनो बुट दुइ आनें सिमनाव आंबो बुट दिखा त्रिपुरा लेन्डनि बागै किन्तु बरक कग्रिमानि तंगो तामनि बागै इलेक्शन फैके तो आं तो रम जागर तब आं दुईटा केस सुनखा बासन नि आं कोनो खो आं बुलाइनोबो नाया बासन निखान आं केस इको जम्पुयो कक साका आरो केस आरो खुमुलुंगखा आरो केस जेखेन इनको थानाय विधानसभा निर्वाचन आगेबा आनि इनको आनरमखा बासन नि माने ए जे खवाय दुस्तिवो गे तामनि बागै आं दफानि कक सावो आं आनि हानो हामजागो आबोनि बागै निकाय आबोनि बागै फाना आनो मुथागै मैया के आं ताबुक सामना नायमान गाका जे आईपीएफ तिरक जे कग्रिमानि जे त्रिपुरा लेन खायनानि जोंनो एमएलए सलामदि जोंनो विधानसभा रहदि जों पुइला एसेम्बली आसु खुरुनो जों त्रिपुरा लेन नि बिल तिसानाय हनै किन्तु तिनि त्रिपुरा लेन नि बिल इको 3 बছর उइ थांका तिनि 19 बार एसेम्बली आसुखा पर तिनि बिल काइसे तुबुया किन्तु जों नरनो कग्रि कलांगो जों त्रिपुरा मथा ओ आंध्रस चिन्ह बुबाग्रान तैफांबाय जिदिखाखाय एडिसि ओ क्षमता फाइखाखाय जों खाय बिल तुबै फायनाय अ गेटा त्रिपुरानि बिल फार्स्टआवनो जों तुबै जों प्रमाण खायनाय जों अ हानि बागै चबा खालायो अ दफानि बागै चबा खालायो अ हानो फियंनानि बागै चबा खालायो जों त्रिपुरा सरंनो फियंनानि बागै चबा खालायो जों प्रमाण खायनाय प्रुफ खायनाय एवं बुबाग्रा मियाबो बसाका जे जों अबनो जों फार्स्ट बिल न जों त्रिपुरा गेटा त्रिपुरा लेन्ड न तुबै फायनाय तिनि एनसी देव बर्मा 53 जना वानसानो चिनि हात बररंनि हानो फालन बागै पारमिशन दिखा नरबो नुखाना फटो पत्रिका कलाय कसामानि यूट्यूब कामानि नर नुखाना जे बररक चिनि हानि बागै मुक्ति खिकलानाय दफानि बागै कक सानाय बरसे तिनि वानसारना हा फालन पारमिशन दि तंखा तिनि मेबर कुमार जमाते ताब कलासार मिथि न कामी बासनो जागा तंगो बसे भूमि हिन कै तमनि बागै बरनि जिनि सातनि बागै सिनसे नायो अ गरैर अ माइमसाय रंनि बरंनि कगनो अ जे जागा गरै तिनि रेजिस्ट्रेशन गरै खास जागा तंनाय रंनि कगनो बर वान सुगिया तिनि एनसी देव बर्मा रेभिनिउ मिनिस्टार अ हानो रेजिस्टार नानि मालिक बो किन्तु तिनि त्रिपुरा सर गोबां मा कामिबो नों अरबो तंनाय केबनिबो रेजिस्ट्रेशन गरै खास जागा मांसिनि बरक मेक्सिमाम बरनो नों रिदि रेजिस्ट्रेशन खालायै सहज सरल खालायै बर आबरिया ताय कायसा 6 दिननि पुरबिसनो तंगो अब अंखा एडिसि आमसाइनि जागा रेजिस्ट्रेशन खालायनानै अब एडिसिनो रिमानो अब एसडीएम थाना नांगिया एडिसिनो निनि जुनाल सब जुनाल रिमानो किन्तु अब आइन खायलांगिया अ लेफ्ट फ्रंट गवर्नमेंट रो बाम फ्रंट रो बर आइन खायनि बागै तिनि एसडीएम अफिसार सिनि बर खाथिना नांगौ तिनि रेजिस्ट्रेशन मायांगौ तिनि जागानि टैक्स गोबां रिमान साननानि बागै जोंखौ खायमिया आबोनि बागैनो ताखुरो बुखुरो जों बुबागरे तैफांबाय नर वाइसा जोंनो लुकुरंनि थानि नर क्षमतारि दि जों फुनुगुरिनाय जे प्रशासन बुतिके चालक जे हानि सभा साबो खलाय साबो बुतिके कगनार अब नरक नुगाना के आबोना आं साननानै नायो जे जों थिनांनि जे सभा बसकां जे मोथांजांनि जे सभा
o sobo norong nobo nango logi bubagera norong nobo logi sano norong nobo o sobo tui bo soba khlainani musung jago ka aboni bagina norok o sobo norbo ma bosanai tini je kami sing thango je parawo thangi nayo je engko thangi sogoyo jekhane tekene borok kobangma শুধু রাজা রাজা নর ইউটিউব নাই নাই দে যেখানে থাঙ্গো বুবাগরা বুবাগরা কালবাই চিন বড়র ও বুবাগরা ও সিকাঙ্গো সিমনাও কবা কাও বরি সিরো ও বাবা ও বুফা নংসি সিংনো বানসি সিনাই ও মহারাজ নংসি সিংনো বানসি নাই কাবো ব জায়গা সইকে চিন বড়র তিনি হা করিখা খেক যাবাইখা মুরা হাফুং হাতাই করিখা जों मोसांया दाबो गोसो আর বুনি দহ ফাই তিনি অর দালান কতর কতর তাঙ্গো তুমको কতর কতর তাঙ্গো কে আবুনি বাগিনা তাকুরো বুখুরো आं सानानि नायो जे बुसखांनि जे सालो जों जेसा खालायबो जोंखौ खायनानै नांनाय चबा खायनानै नांनाय अ चबाबो नरक जत्तन लगिरिदि एवं 6 तारिखो जेसा खालायफानो 6 तारिखो नरक आन्दार समार खाबो बुट दिवै नरक चिनि देबुजि त्रिपुरानो गोप्लाय खालायै चिनि बुबाग्रानि चबावो नरक तेबो फान क्राक खालायदि मुसुक सावैनो आहाय नाय जतननो हाकाहाम ते हामजामाया फरै आनि क अरनो मोथाका बुबागरा आयुग्रथन तिप्रा मोथा आयुग्रथन तिप्रा सरक मोथांजाक सितुन मुक्तिमान सितुन जतननो खुलुमबाय।